हाय लोगोफोर, खुलुमबाय। दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बाहरनाय थाबाय। आं आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। बयबो जोबजासिम नायनानै आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर, लाइक, शेयार, कमेन्ट खालामना हो। तेजपुराव थांदोंमोन आल्ट्रासाउन्ड खालामनो थाखाय, सासे पेसेन्ट लांदोंमोन। फैनानै जा जानो लुगैखाबाय, थाइजौ खाजि जानो लुगैनानै गामियाव नागिर नागिर लाबोनानै जों जाफैनाय पार्टि। जोंना थाइजौ हाग्राया ओरैबायदि हानो रोंखायो, टेस्टि जाबाय। नायलांबाय थादो लोगोफोर। बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, चलो। जोंना बानलु हाग्राया नाय जि स्पिड हाखायो, बापरे बापरे। जि गोथाव जाखागोन। जाबाय थागोन, जाबाय थागोन, बानायगासिनो जोंना। नै लोगोफोर, थाइजौ जानोसै एबार। फुरा गरम बोथोराव टेस्टि जानोसै जोङो। हा आया, जिरायनासो जागोन। हा गोमोनखौ लायथां, गारियाव दङ। इमान गोखैसो। अ लायथां। हा थाइजौ जानोसै नै, थाइजौ फुरा टेस्टि जादों दै थाइजौआ खाजि बनायनाया। जाखोलै बाल एसे बियो जाना। बा आखाइ सुना लानोसै। जा देनजार जाखायोलै थाइजौआ, बिराद गोथावथार। थाइजौ जानोसै एबार। इमान गोखैखौ नायलाय, गोथाव गोथाव होननानै। जे टेस्टि जादों माथो। ना जायनासो गोथावथार, गोदै। नै। सुनायबाबो गोदैथार। जि टेस्टि। হ্যাঁ, টেঙা হ'লেও খাবলৈ পুৰা টেষ্টি হৈছে। এনেকুৱা গৰমত এনেকুৱা খাব লাগে টেঙা টেঙা। হা। बाजैखौ आंखौ बिराद मोजां मोनथारगौलै। ओइ, गोथावथार जादों न? बिराद गोथाव। बिराद टेस्टि। माने सान्दुं गोसा जि जानो लुगैदों, ओरैबायदि खुदै गबाय थाखादोंमोन, मोनजाना जि टेस्टि मोनखादों। ग्लब ग्लब मोनहरदो, अराखै। পুৰা টেষ্টি। গৰমত আম ৰুকি খালো আমি। লোভ নালাগিলে হ'ল। गोदै नामा? गोखैखौथ' नागिरखादों आङो जानो थाखाय, ओरैबायदि लुगैबाय थाखादों आं, माला मोनजागोन थाइजौ गोथां गोखै। लोगोफोर, सोरबाफोर जानो लुगैदोंबा जोंनाव बिहर, हैगोन आङो थाइजौ गोखै। मारै नांदों नोंसोरखौ? फिलिमासो थालांबाय थाइजौ गोखै जाबानो जाबानो। फिलिमा थालांबायनो नै, गादार फिलिम सोलिगासिनो इथि नै। फिलिमा बिराद इन्टारेस्टिं जाथारदों, थाइजौआबोथ' बांसिन इन्टारेस्टिं दोङो जोंहा। मारै गोथाव जादों? गोथाव मोनाखै? गोथावानो न? गोखैथारलै। जि बरिया जादों, बानलु संख्रै हिसाबनि जाखादों नै। हाग्रायाबो अट'मेटिक हाखायोब्रा, दाखोर जानो होआ मैगं लानाबो दाखोर जानो होआ, दलल थायो आं। जाब्रा खनसेनो जाखाजोबो आरोना, जाबाय थाया। ओंखाम जानाय बायदि जाखादों। ना दिनै जाया नंदोंमोनलै, जानाय माबा लामनाय खिबायदि हेफाजाब जादों जा। बिदैयाबो जि गोथावखा, गोथाव जाथारदोंलै। बाजि एडभार्टाइस दिया न, बिबो जानानै एडभार्टाइस लानाय न। जानोबा लोगोफोर थाइजौ खाजि। आमथिसुवानि। आमथिसुवानि थाइजौ खाजि जाबाय जोङो। जि गोथावखा, जाना नायनोबा। आं हले ग्लब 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 मन'जोब्बाय, अराखै हाथाया हले खैखासिगोन। अरा आङो। बरिया जादों खिन्थु गरमाव। हाय हा बानलुआ बाल गोसाथार। तेरा नसीब है बस तेरा चाहते जाना और तेरे पाँव एक अरमान, तेरी यादें हैं मेरे घर। लोगोफोर, सान्दुं गोसाया गरमाव रावबो थाइजौ जानो लुगैयाखै नामा? जोङो थाइजौ हानानै जाखांबाय। ओइ बिगुरफोरा एम्फौ जानाय गोजाथारमोन। गामिनिफ्राय बियै बियै लाबोनानै जाफैबाय, अहायासै आरो जाबावगौमोन। जों बायदिनो हानानै जा, नोंथांमोनाबो नुबाथाय जानो लुगैखागोन नोंसोरो। र' আমি আজি তেজপুৰলৈ আহিছোঁ, পেচেণ্ট আনিছিলোঁ আল্ট্ৰাচাউণ্ড কৰিবলৈ। কি নাম আছিলে এইটো? এডভান্স ডায়গনষ্টিক চেণ্টাৰ। কি নাম, কি নাম? Advance diagnostic centre. अच्छा ठीक है, और क्या क्या टेस्टिंग है यहाँ में? All types of blood test, তাৰপিছতে আপোনাৰ আল্ট্ৰাচাউণ্ড, যিকোনো আল্ট্ৰাচাউণ্ড। ডপলাৰ ষ্টাডিজ। মেডাম। हाँ, और? আৰু ECG হয়। अच्छा ठीक है। लोगोफोर, दिनै तेजपुराव फैदों आङो आल्ट्रासाउन्ड खालामनो थाखाय। नै क्या কি নাম কৈছিলে? Advance diagnostic centre. Advance diagnostic centre হয় এইটো। আজিহে মই প্ৰথম আল্ট্ৰাচাউণ্ড আনিছোঁ ইয়াতে, মোৰ পেচেণ্ট হয় এইটো। আল্ট্ৰাচাউণ্ড কৰা হ'ল। বা লাজ লাগিছে অ'। ইফালে অকণমান দেখুৱাই দিম। ইয়াতে পেচেণ্ট বহে পূৰা, এইটো কাউণ্টাৰ হয়। এতিয়া আজি প্ৰথম আনিছোতো, এতিয়া আনি থাকিম আৰু। এতিয়া এইটো ন ওপৰটো এডভান্স ডায়েগনষ্টিক চেণ্টাৰ। ইফালে আমাৰ ইফালে গ'লে কনকলতা চিভিল পাব, আকৌ ইফালে গ'লে ত্ৰিবেণী চাৰিআলি পাব ট্ৰাফিক, আৰু চিধা গ'লে কি পাব? কেকৰা ফুল। আৰু ইফালে কি পাব ছাৰ? আপোনাৰ দৰং কলেজ পাব। অঁ, দৰং কলেজ পাব ন। ঠিক আছে, আমি এতিয়া আনি থাকিম ইয়াতে পেচেণ্ট। नै जोंहा तेजपुराव इमान टेस्टि साना बनायना जाबाय। 10 টকাৰ ন দাদা? ভাইটি হ'ব না দাদা হ'ব? ভাইটি হ'ব কিজানি দেই মই ন। तेजपुर जि गोथाव साना जानोसै जों। এইটো চানা দোকান ক'ত হয়, কোনোবাই চিনি পাইছে নেকি? চিনি পালে মোক কমেণ্ট কৰিব বন্ধুসকল। হাই ফ্ৰেণ্ড, ক'ত হয় এইটো? চিনি পাবই কিজানি, খাৱা মানুহবিলাক চিনি পাব ন দাদা? বঢ়িয়া টেষ্টি দেই। আৰু খাং খাং লাগিছে নহয় মই হয়, আৰু খাং খাং লাগিছে ঐ। নাখাওঁ নাখাওঁ কৈছিলে। হা, বঢ়িয়া। এইটো গোলপাপৰি নাম, কি নাম কয় এইটো? গোলপাপৰি। আৰু ইফালেও আছে চানা দোকান। जि जाबावनोसो लुगैखाबाय आंहा, खुगायानो जि गोथाव मोनलांबाय। नै दाउ बेदर लाबोबाय दे, जि टेस्टि नुखाबाय आं। जाबा। অ ভাইটি, চাহ একটা দিয়ক, চাহ এক কাপ। মই ভাত নাখাওঁ, চাহ খাম মই। পাপৰ দিব দেই মোক, চাহ লগত খাম মই। থৈ দে, থৈ দে। मानसिफोरा मिनिगोन आंखौ जाबाथाय खुगा गोजा। ओंखाम जाबाय जों नै, आं जायाखै माने, नै आंना लोगोफोरा जाबाय, आं साहाल' लोंबाय।